Hello, saya dapat yang ni Jobanivlog itu senang tamko fin ke sabar bawa shoy masih je pokok warna mohorlan sana berdam guys. Impe blog ko pura zebel senang macam apa hanya men interesting kam nasi sesta kalau mana landang saya gaya usaha kaman ko borai pe biarna. Stung stali lila nih. Bimi amalai na kita mama dan bisa beengkar pazu biarna. Membrang cepri type ni bisa perang ni. Amprai, maya sanse to blog sun banyak kayak siang ke. Kau jadi bicara jangan jadi kerja usi gondok kol tanah sunapar. Yaw सानदुङाव थानानै गोलोमफ्रुलायबाय आरोना सुटाखौ खुनानै खास्रोलायनांबायसो आङो अमा जानाय देहा नालाय गरम जायो इसेयावनो ओंखायनो थ' थांगोनसै आरोना थानो लायनानै एसे एनै मिन्थिखाबाय जानो हागौ स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो आदायाव सफैबाय आङो गोबां गोबावनि उनावसो बे जायगायाव फैनाय जादों बे जायगायाव माने खोदामथलानियाव आरोना जेराव आगोलाव फैलाबाय थायोमोन नै ओमफ्राय आइ आफा हस्पिटाल खाथियावबो थांदोंमोन आङो ओमफ्राय गैलामोन आरोना बर' बाजारावहाय ओमफ्राय उल्था गिनानै फुराना जायगायावनो थांसै होननानै फैबाय आरो एकदम फुरा रेडि आरोना ओमफ्राय लोगोसेनो नै लाफा लोफा एसे लांसै बोरो आदानि होननाया सकेदा बैयो हरदो आदानिया बैयो नै थगायदों आंखौ आदानि होननानै आदाना बिसि जाबाय बैसो पेकेट मोनसे लानानै नुदों हरदो आयै जाब्रायाबो आंना लुन जानानै दङ सावनांगौआ नै जानायनि लोंनायनि सासे थाबोबाय बैसिनाव दायफाराबो नै मोनथाम दा ज' सावनोसै फोराननानै रागा जोंदों आं जायाबा माथो रागा जोंबा बाराबा आंना गबावसो मिन्थिगौ फाग्ला बानलु 10 थाखानि दुन्दिया दाख्लै रानथाबनाय दंखायो बेनो जायो सोनाफोर आधा केजि सावजानानै जाजोबनांगौ बिमा फिसा खुनु खोथा गैया सावजानो होननायखाय लाथावखौ हरखादों आरोना नै वाव बिराद अख्रा जादों लोमजानानै सान्थि होआखै आंखौ एसेखौनो हेब्रेबाय थादों बियो ओमफ्राय नै बिदायाबो फैबाय दे इंलिश टुनि नै मा फरायनाय जागोन बेखौ लानानै सेराव आरो मानसि बेलाय खेव खालायबावनायसो नै खुनु लाब गैया दा ओमफ्राय बेहाय लेथ्रा जागोन बेखौ जानाया बाबा नों बिदि खालामबाय थानाङा थ' इंलिश टुनि आरोना एसाइनमेन्टखौ डिलिट एसाइनमेन्ट माने सुनाफोर माना बन्द मोननोसै ना ओमफ्राय एनुवेलनि एसाइनमेन्टखौ बिदि हरखाबाय आरोखि ओमफ्राय स्टार्ट खालामबाय माने बन्दबाथ' बोजोंसो उरायखायो नालाय जोङो रुमाव स्टाइयाव थानाय जाया आरो लेखाफोरखौ कपिफोरखौ बे ए4 साइज पेपारफोरखौ लांफालाबाय थानो ओरैबा खालामनांगौथ' एसे खमाय होननानै बहाय होदों आङो ओमफ्राय जोंना ओरैबायदि आरोना बड'आ जोंनो फार्स्ट स्टार्ट खालामो खोमा आरोखि हयजा एसाइनमेन्ट हरनाय लोगो लिरो जोङो ओमफ्राय जोंनो बड' लास्ट जागोन खोमा माने जोंनानो गालाय गुजायसिन जायो ओरै थांहां ओरै फैहां बेयाव लांफाहां क्लियार खालामखाबाबा हरजोबाखै कयेकटा हरबाय ओमफ्राय जाखिनि हरो मोनसेबा मोननै क्लियार खालामनानै गालांसै आरो जि माबाबो दङ मा होनो बेखौ फट'गारि सिथाबनांगौ आरोबो दङ बेफोरबो जालायसिगोनसै आरोना दे जाखिनि क्लियार खालामनांगौ बेखौ खालामखाग्रोदो जायहाय सुनाफोर थाथेनबो मोना आरोना सिन बोनायाबो दासिमबो गेद्दा गेद्दिसो जायो बेना सारि खनिया बोनाया बिदि जायो मोजांबो बिमायासो सिख्ला सिदा जायाखै एसे एरलांबाव बिदि होनलायनांगौ आरो बिराद भेजालखा आरो एसेयावनो नैबे प्रानियाबो फैदेरनानै होयो बिदिनो सोलियो आरोना जोंना ओंखायनो एकदम लिलाला नालाय फार्स्टनिफ्रायनो लासै खालामाबानो जेबो खामानि जाया आरोना दे बाबा दे क्लियार खालाम जानायखौ दोनथ'दोब्रा जानो थाखाय नों सारा दिन दङ नों दा फुङाव दसेल'सो नायगोन ना बिराद जारलाखा दुखु दाहा टेनसननि गेजेरावबाबो नैबेखौनो एसे गोबाव सम रुनानै लानोसै आङो बेखौ नायबानो ओमफ्राय गोसोआ एसे स्रां मोनफिनलायो आरोना मिनिनानै थैगोन नङाबा उन्दर सिङाव रागासो सोलिगासिनो दङ आंनावबो ओमफ्राय लाफा मुथासेखौबो सायनानै लानोसै मोनसेबो जेबो गारनो हानाय नङा नै एकदम खारैजों एरगोन नांगौबा बायनाय बुस्थु गारनो हाया आरोना बेखौल' गारगोन गारबा होरो नै सायग्रा सासे ओंखारखाबावबायानो भगबान नों रागा जोंबाय नुबाय गावसो रागा जोंबाय नायनो रागा जोंनायखौ ए दे आं रागा जोंगोन खिन्थु नानिहा खिन्थु आं रागा जोंगोन नानि दा आंखौ दिगदार खालामा खिन्थु आं रागा जोंगोन गावासो उल्था बुङो आंखौसो बिसिबांबा गोबाव रुनायनि उनावसो दोन ओमफ्राय लाफायाबो दोन आरोना सायनायासो सुनानै लानोसै चाकानो थाव जेबो होलाया लाफाखौ ओरैनो लागावगोनल' आरोना ना फिसा गैया सुनाफोर दिनै ना फिसानि जायगायावनो थांनोसै आं ना गिदिरालाय दङमोन
ओरैनो संख्रि एसे होनोसै खारै एसे होनोसै बा आंबो दिनै माबानि टंला उदालगुरि साइडनि बायदि जागोन आरोना बिसोरखौ एसे खारैखौ बुरजा जायो होननाय खोनायोना सानजानि मानसिफोरखौ जागोन आरो आंबो ना राफोद रुफोद जायो खोमा एसे आंबो लोथो फोथो मेजेमा एसे एकदम मा होनो बेखौ 100 ग्रामथ' जानाय नङा 25 ग्रामसो जाबाबो जानोसै संख्रि हरसै एसे र' बानलुबो थाइसे हरबाय रायजा बांसिन फिसालाया दिनै जायो ओमफ्राय माने रायजायाबो जानाय नङा होननाय जादों आरोना खारैबो हरखासैहाय मानसिफ्रा बोरै खालामो आं रोंलायलाहाय है हारसिं जानायफोरालाय हेद बारा हरजानाय नङाहाय मेजेम रानहोनायनि चक्करावनो सेस जालांगोन बेलाय माथो दैबो हरगोन एसे ग्लेब जाथों एकदम नै गारा देन्था दुन्था आरोना होलाजोबदा जाखायोहां खारैजों होबा गुरै जाखायोना एसे गारबाय आरो गोराथारखौल' ओमफ्राय सोरनाफोर सारायखौ जों एसे चकाचक नुदोंना दाख्लै मानजिदां गोदानजों आरोना बेखिनिफ्राय आरो चकाचकसिन खालामनो हाला आङो जाबाय बेनो ओमफ्राय कयेकदिन उनाव गाव गावनो गोसोम जालांगोन हाजार बोलो होननानै मानजिबाबो आरोना खि गोरलै ओंखारलागोननायलाय मानजिबाबो बिदिनो बेलाय खारै होबासो समायना ग्लेब नुयो आंहा जाबायानो आंनि लाफाया बिदि गोथाङैनो दोनगोन गोथां मैगं गोथाङैनो जानांगौ एसे संब्रेबाथाय गैला बे गुन नस्थ' आरोना गुरै जाबाय आरो माथोबाव बरिया नुबाय आङो संख्रिबो साखिनायलायला दोनसै आरोना ओमफ्राय नै अननोबो ओंखारबाय आं फिसाफोरखौ दानो फिसाजोआथ' जाखाया थ' एसे संसां दालि होलायनानै ओमफ्राय आलु दरनै रुफानानै आरोना रेडि बेहाय दुन्दिया एसे रानथाबजोब्बाय मा जाबावगोनथाय दंबावो बैहाय बासा दालिखौबो थाव सेलायला आरोना हरग्रा बुस्थुखौ हरनोसैल' दालि जाबाय ओंखाम जाबाय लाफा जाबाय अनलि अननै बेल'सै आरोना दा अमाल'सै ओमफ्राय दिनैना नै एसे इउनिकसो जाहैसिगोन देनांगोनसो मानो होनबा गोथां नङा आरो सामब्राम बिलाइबो गैया बै दाखालि जानायखौ बिराद मिस खालामदों खिन्थु बिदि गैला आरोना दिनै जा दं न'आव बेजोंनो साप्रि स्टाइल पुराना भेनखौ हानलायबाय जाननानै लालायबाय बिना थेल लागावनोसैलाय दालियाबो जाबाय दुन्दियाखौ होनो हागौमोन खिन्थु बिराद दिगदार आरोना गेदेरा जेने थेने जाहांबाय ओमफ्राय उन्दैया ओरैबायदि बासियो दुन्दियाखौ लां दुन्दिया माबा देन्थाखौ बाराबा बाला होनलायलाङो अननो ओंखारबाय आं होला आरोना एकदम दुन्दिया सिजोनबाबो दुन्दियाखौनो मोनजाया होननायसो जानोसै ओमफ्राय सानै सुबुङा आयै गोलैगोन दे आबा दे दासो ओमफ्राय सासेया खिथु आयु बेयाबो हौनो हनै गोलैगोन बाबा खेला गैया सना खेला नङा दे हौ बेयाबो खिथु बडिगार्ड देहाय दे स्कुल गैयाबाथाय आरो बिदिनोसै आरोना सुखुबो दुखुबो होननायसो जानोसै बेखौनो फुग्लुंलायबाय थाव होआ नालाय सनाफोर नै याहु दालिना जाबाय दालिखौ एरला आङो ओमफ्राय बेजोंनो एरसै बेखौ वाव लागावजोबगोन सावनाय ना मा होननांगौ ना हांनाय होननांगौ वाव है नानि मानो दलद आं फिसाफ्रालाय नै बेखौ नायै गोजोननाय लानोसै आं बे गथ'फोरनि हाहाकारखौ संख्रि एसे गारना हरसै संख्रि दाख्लै बायदि थाव गनायखौ आजावनोसैलाय खाबाव माखासे गारदोंलै आङो एम्फौखौबो एसे जानाय जादों अबेबा होनानै आं हारसिङाव माखासेयाव गारजोबदों हायाहाय बोरैबा मोनो थावनाय मोना बाराबा मोननाया सिङाव थाहैजोबो ग्रिदनो गोजौ जायगा गैया नालाय ओंखायनो गाहायाव ओमफ्राय बेखौ आस्ते खालामनानै थावा गबाय नै थावखौ खाबाव लखबनोसै आं आरोबाव आरोना ओमफ्राय सोरनाफोर बिदि नङा जे आधा केजि बे एवनायखौ जाजोबगोन एवथ्रमनायसो जादों माखासेया खावसेया आरोना खावसेखौ आं दोनबाय माने बेलेग खामानि दङ ओमफ्राय खावसेखौल' जागोन आरोना जोङो ओमफ्राय आधा केजि अमा सावनाय जाजोबबा मा जागोन बिमा फिसा सेस नाहाय मा बिदि इनायनो जानो हायो होननानै बिदि जाजाया लिमिटनिसो जागोन आरोना थावा आयौ एबार ओंखारबावनायखौ गारनोसै आरोना आङो दोनथ'नोसै गारनो अननानैहाय थैगोनहाय नायसै आयौ एगारोगोन गुगु लोंबाबो लोंनो हानाय नङाहाय थैथारगोन सयथिबो आं बिराद जायब्रुं दं आरोना खर' मर' लोमनांगौ माने एकदम डेनड्राफ आंनाव आयौ गोजां बोथोर हाबहांनाय लोगो डेनड्राफनि माबा अयथासाराव आं खर'खौनो माने थाख्ला सिनो गोसो जालायो आरोना
फ्राय सनाफोर बे थावा जोंनि उदैयाव हाबलांजोबबा मा जागोन खम थाव सोबोबाय जिबनावहाय बेबायदि माला गारनानै जाफेरनाय भाजा एवबाथ' बहा गारनोमोन नङा होमबा सावबा खिन्थु गलाङोना थावा बे मोजां सावनायनि आरोना बनाबो रेडि गैयैखायनो सावलालाय बिदिनो जानोसैलै आरोना सनाफोर ओमफ्राय बेफोर रागा जोंबा गबजा जाबावो आरोना मोनखानाय नालाय रुनायावनो ओमफ्राय नांला जाला इखौ दोननोसै बेखौ नांगौ आरोना फिसाजोनि आलुआ ओमफ्राय आं बे दुन्दियाजों बानलुखौ देगोनसो आरोना बियो एकदम गोथाङै हानानै जाथावथाव नङा एसे दुरबल जाबाय बेखौबो देगोनसै आङो सामब्रामखौ मिजि मिजि हानोसै संख्रि एसे होनानै देनानै लागोनसै आं एसे गारबावदों आं नै थावखौ खाबानो जायगा गैलायलायला गारि गारि एसे एवथाबावनोसै आरोना जाबाय एबार फाइनाल लुक आरोना बेसेबांनि एवो इसिबांनि थाव ओंखारो होननाय बायदि ओमफ्राय ओंखारनाया बारा नै गोदि मोदि ओंखारलायबावो गारबायानो बेसेबांबा बुरजा आरो हनै खापसे जागुलायबाय माथो उफायबाव ओमफ्राय हाननानै लानोसै नङाबा बे थावा दानो बेयाव थान्दा जाफ्लांबा लाथा खागोन थाब जानाय जायाबा आरोना ओंखायनो हाननानै लानोसै सनाफोर बिराद मोजां नुबायना टेस्टिनो दुन्दिया गोथां सामब्राम बिलाइ मोनबालाय मजासिन जागौमोन आरोना दाबो उफाय गैया नायनायावनो गोथावखा नायदो जाय जाग्रा बे थानो हाखानाय नंखाला आं मिथिखाबाय आरोना आंखौथ' दा बुंसै आरोना मानसिफोरनि बिदि देखायनायखौ नुबा जा खुदै गखायो आङो ओमफ्राय गावबो बानायनानै जाथारो ओंखायनो ओमफ्राय बानायनानै जाबाय नालाय आरो आंनाथ' मजा लानानै जानायसै जेब्लायबो नै चकाचक नायदो थावा बेसेबां जमा जाबावखो नांला आरो दोनला मा खालामनो दोनबाय थानो आरोना ओमफ्राय दसेनि उनावनो मिजि नै बिदि हानानै लाबाय आरोना मजानो ओमफ्राय दुन्दिया देना लानायखौबो एकदम एलु एला एरनजोबथारबाय जेबो होनांगौ लागा गैला थाव गोथांबो होला आङो बेखिनियानो आरोना मोननानै दान्दिसेल' थाबाय आरोना ओमफ्राय नै थुमखानोसै मतलब 12थायानो जाखानोसै रेडि जाबायानो सोरबा दालि सोरबा लाफा सोरबा फालि ओमफ्राय फिसाजोना आलु रुनायबो दंदेरबावो र' दुगैया लोबा मासुलि जानोसै आरोना थारमाने माना सुनाफोर मैया आलु बाथोनजोंल' जादों नालाय मोनायाव ओंखामखौ एसेल' जादों जा ओंखाम उखैदों ओंखायनो थाब जानोसै आरोना जानानैसो स्र' दुगैलि आरोना बेसे बे जाबाथाय फिसाजोना मेमलां जाखाजोबो गानस्लायजोबखानांखागौ ओंखायनो जाग्रोनानैसो साफाय आरोना ओमफ्राय मैया मानो भिडिअ होआखै होननानै आंखौ जाय नायो बिमा मोनाखैमोन सानखासिगोन मानो भिडिअ होआखै आब'आ बिमाया होननानैहाय थ' एसे गन्डगल जादोंमोन ओंखायनो भिडिअ होआखै आङो बेखेवनानै बुंथ'ला आङो मा गन्डगल जादोंमोन आरोना मालाबा फोरमायसिगोन गन्डगल महा गन्डगल सनाफोर ओंखायनो मैया भिडिअ बानायाखै भिडिअबो होआखै आरोना आङो थ' दिनै एसे अमा जानानै एसे गोसोखौ मजबुत खालामनानै भिडिअखौ बानायफिननाय जाबाय आरोना थ' दोनथ'नोसै दा आं सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय गथ' गथाय ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बाखि फिसाजोनि लोमजानाया एसेल'सै आरोना हामथारबायानो होनजासै गुंग्रायाबो माने रानथाब खुन्थाब एसे गबावो बास बेखिनियानो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान मावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना